आदै मा बेदर बियो अमा मानि बेलाय बियो क्रिसमासनि थाखाय फोरानसिगोन आलासि फैनाय जाबाय मा हिसाबाव दानदों जेनेबा बेखौ नोंसोरो बेखौ जोङो ग्रुपाव दानदों ग्रुपाव ग्रुप माने मा ग्रुप बे जाहैबाय सातजनिया ग्रुप खै केजिसो जागोन बियो आदै ओरैनोलाय जोङो सुग्रा जायखौनोखि हाजिरा हिसाबै लाबो दामबाय थानायनि एक्सट्रा दं बे हिसाबै बिथांमोना बुंलांदों मथा मथि 75 75 थाङोब्ला जोंहा माहाय मिलायहैसिगोन थाङाबाथ' थांसिगोन बबेनिफ्राय एसे ओरैनो खै हाजारनिमोन बे अमाया 15,000 थिगानो दे मालिकआ मिनिगासिनो अमा मालिकआ जासोमोन नै बिथाङानोमोन नामा अमा मालिकआ बेनोमोन दा दुखु जादों सानफ्रामबो थारमाने अननानै आदार होबाय थानाय नंगौना नङा दुखु जाखागोन जानाया मानो जाया जानो ना आरो मालिकआ हमनाय समावहाय जोफ्रा जादों अमाजों बारना जों जादों नंगौ आरो अमाया अरखुग्रा साइसमोन बुन्दिसोमोन अमाया खासि बुन्दिब्लाबो फिसा होथ'वाखैमोन आरो समालाय जाबायमोन मा होनो खासि नै प्रसेन्टफायाबो होथारदों दाननाया बिथाङाथ' खुनु दिन अमा बेदर गोदाफेराखैमोन दां न'आवबो खिन्थु दिनै गोदादों आरो दा ससमा गानाबा नुवा बिथाङा नायनानै ला बे ग्रुपआ जाहैबाय प्रसेन बसुमतारी आरो नैथि सुजित बसुमतारी आरो बिथिं जा बिथां सोरांसा बसुमतारी आरो बिथिं अमल बसुमतारी आरो नै बिथिं जोंहा गुमै देभिडसन दैमारि बिथाङाबो दङ बे ग्रुपआव प्रग्रामावहाय बसुमतारी कम्पानिमोन दैमारि सानै लाफानाय जाबाय दैमारि सानै सासे बर'बो दङ दे बर'बो दङ थारमाने मिस नङाबा थारमाने माबाया समाया गासिबावबो थारमाने माबा थानांगौ नंगौना नङा लगाय गथाय थानांगौ मोनसेल' कालारनि बिबार थाबा समायाथ' बेनिखायनो ग्रुपआवबो टाइटेला बेलेग बेलेग आरो न दा नैबे अमा मालिकआ बिथाङानोमोन नोंथांमोननो देखायदों अमा मालिकआ बेनोमोन बिथाङा बिराद दुखु जादों थारमाने बिथाङा बोसोरसे गाहाम फिसिबायथ' अमाखौ दिनै बुथारबाय नालाय ओंखायनो दुखु जादों आरो बोसोरसे सानबा होमबाथ' बिराद गोथाव जागोनलै बे जानो गोथाव जागोन अमायाबो बिराद साइसनिमोन आं दहाय थारमाने गथायाव भिडिअखौ देखायनो हायासै नोंथांमोन अमानिखौ दायो बेदरखौ देखायबाय आरो ना बे साइसनि बेदरा मोदोम बुरजानि मेजेमानो गैया लुबैनाङा दे नोंथांमोना नायनानै नै बिथिं जोंहा हांनाय सोलिबाय हांबाय थादों नै जोंहा बेदर बियाव आदै मा बियो अमा मेलेम मेनोसै दे बरिया माबा हालदि थिग दङ जानांगोन दे एसे आदै खबर होदामोनबा बाखि जाहोग्रोबाय आरो ना क्रिसमासनि मुङाव बिथांमोना बाखि जाहोबाय अमाखौ दा नैबे अमा मालिकआ नैबेबो मेन मालिकआ दहाय अमा हमनायाव बिथाङा जोख्रांजादों अमाजों खिन्थु आं थानायबा भिडिअ खालामनाय जागौमोन आं गैयामोन नालाय खालामनाय जायासै नैबेनो अमाजों जोख्रांजाग्राया बिथाङानो बै सासेया मानसिफोरा सानैबो ताख्लादों खिन्थु नैबे आइथें खर'आ दा मोनाव जमा जासिगोन आरो जोङो ना बेखौ बेनिफ्राय आरो नैबे बेदर मोजांखौ जाबाय रानसिगोन आरो जोङो बेखौ राननानै गाव गाव न'आव लांनानै फोराननानै दोनसिगोन नैबे मोनसेखौ सोरनोबा गोनांथि जायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन दानो लांनो हागोन
गाबोनसिम नेनो हागोन गाबोनसिम। खोनादों दे। नेनाय जागोन आरो थैखौबो जागोन आदै थैखौ मा आथिं खर'आव होगोन थैखौ माखौ आथिं खर' गोदायाखैनो हनै गोदाखौलाय आथिंखौ नाङा ना आथिंखौलाय होगोन आदै नुवाखै नों सारायाव दानो संजेनसै गामियाव प्रग्राम दङ मोनजाबाय दा गुमैया माब्लाबा बिदि रायजोनियाव अमा दानफेरबायमोन ना गुमै दानाखैमोन दिनैनो प्रथम दिनैनो प्रथम ना बेयाव दान्दाफोरनि गेजेराव आं सेंग्रा दे सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन लाथ'वाखै नागिरबाय सोरानि बोरमा आदै नोंसानि बियो आदै सातजोंबा होमबा सासेयाव बाहागा बेसेबां करि गोग्लैगोन आदै बे खै केजि करि गोग्लैगोन 70 बाथ' 10 केजि करि गोग्लैगोन ना मेरला आग्लाय बिग्लाय बरदिननिया हले फोरानना दोनखागोनलै दा मोनावनिफ्राय अराव मा लाबोदों दांखो नोंखौ लायाखै दे सा मा सा संख्रि सा ना सिनि सा लाल सा ना गाइखेर नै जा बिथाङा नायना ला बिथाङा थारमाने कमेडियानाव थारमाने एक्टिं खालामो सोरबाफोर जुदि शुटिं खालामबायोबा शर्ट मुभि बनायबायोबा बिथांखौ लांफैनो हागोन कन्टेक्ट खालामनानै अबाव थांनो सोर नों थांगोन सोरनियाव दा डाक्टरा गासिनाव डक्टर फैनाय बेयाव माबेला बोरमा खासि ना माबेला बोरमायालाय हनै नांथाबाय माखौथो लाजियो बोरमाखौ बेखौ माब्ला जागोन गोदान बोसोराव होख्लायदो आदै बोरमाखौनो जानोसै दाथ' अमा दांखाबाय बरदिननिया गोदान बोसोराव बोरमा मिनिबावोसो